खाम्फा बरगयारिया बानायनो हायै 40 बिगा हानि खामानिखौ प्रमद बर'आ मावफुंनानै होबाय। हा होगोन होननानै खाम्फा बरगयारिया रायजो राजाफोरखौ 17 बोसोर थगायबोदों। बिटिआर सरकारनि समाव रायजो राजाफोरनि हानि जेंनाया जोबलांगासिनो दं। डिलिमिटेशननि सायाव बुंनो हानाय बयहाबो मोन्थाय दङ, नाथाय डिलिमिटेशननि सायाव दासिमबो सोदायनायनि जोंहा खाबु दं। हाग्रामा महिलारिया माब्लाबा खृष्टान जाफ्लानाय, माब्लाबा मुस्लिम जाफ्लानाय, बेबायदि धोरोमनि राजखान्थिखौ जों गेलेया। बेयाव हाग्रामा महिलारिया डिलिमिटेशनखौ लानानै राजखान्थि गेलेबा जानाय नङा। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। दिनै 14 नं चिरांदुवार बियाबनि रुनिकाटा खोला मदाटी गामियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान होनाय हाबाफारियाव बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिथां रनजित बसुमतारिया। दानिया फैदो बिथाङा मा फोरमायदों जोंनि खौरांनि गेजेरजों मिथिना लानि। मदाटी गामिया थांनाय 17 बोसोर बिपिएफखौनो सापर्ट खालामदोंमोन। बिथांमोना बिपिएफनिफ्राय बहुद आसा खालामदोंमोन। बिथांमोना गावसिनि खुगाजों बुंथिना लाबाय। आरो मेइन जेंना हानि, बे हाखौ होगोन होननानै खाम्फा बरगयारि बिथाङा थगायबोदोंमोन। बिथांमोना जोंनि सिगाङाव फोरमायथिदों। नाथाय जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव उइलसन हासदानि बे रायजो राजाफोरजों सावरायनाय बायदियै दिनै मदाटी, पश्चिम गलाजार, बेनिफ्राय उत्तर रनिकाटा बे मोनथाम गामिनि हानि जेंनाखौ जोङो पारमानेन्टलि रिजल्भ खालामनो हाबाय। गासिबो माने हानि जेंनायानो जोब्बाय। ड्रन सार्भे खालामबाय। बयनिख्रुइ माने रंजाथावना बाथ्राया जादों खाम्फा बिथाङा उत्तर रनिकाटायाव 40 बिगा हा दङमोन। गावनि हाखौनो बानायना लानो हायाखैमोन। दिनै प्रमद बिथाङा बानायनानै होबाय। गतिके रायजो राजाफ्रा खोब खुसि बे हाखौ मोननायनि थाखाय। हा गैयाबाथ' जों मानसि हिसाबै सिनायथि लानायानो खोब गोब्राब जायो। जायनि जाहोनाव दिनै टटेल 52 गामिनि रायजो राजाफ्रा इउपिपिएलआव जयेन जाबाय। आरो इउपिपिएलखौ देरहासार होनानै भबिष्यत जोंनि बर' सावथाल, बर' राजबंशी, बर' नेपाली, बर' उराव जेसेबां जोंनि माने मिसआन्डारस्टेन्डिं दङ, बेखौ फोजोबनायनि थांखिजोंनो जोङो दिनै ज' आखाइ हमलायनानै इउपिपिएलखौ गोजौआव लांनायनि थाखाय टारगेटजों दिनै इउपिपिएल दोलोआव बिथांमोना जयेन जादों। सार, बावैसो सान सिगां भारत सरकारा फोसावनाय डिलिमिटेशन ड्राफ्टखौ उदालगुरिनि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनाखै होननानै बुंदों। बेथ' ड्राफ्टसो, फाइनेलथ' जायाखै नालाय। दा जोंहा माबा मोनसे अजद दङब्ला बिनि सायावहाय सोदांफिननायनि दाबो खाबु दङ, समा फैगासिनो दङ। नंखायनो ड्राफ्टनि सायाव सावरायनायनि, अजद दैखांलायनायनि बयहाबो मोन्थाय दङ। आरो बेखौ जोंबो बे अजदखौ जोंबो खालामदों। जोंबो सेटिसफाइ नङा, बेनि सायाव जोङो सावरायगासिनो दङ। नाथाय सार, हाग्रामा महिलारिया मैयासो बे डिलिमिटेशन ड्राफ्ट फोसावनायाव एबसु आरो इउपिपिएलआ लोब्बा दं होननानै बुंदों। आरे सरकाराथ' जोंनि लुबैनाय बायदि जानांगौ होननानै आपिलखौ खालामखागोन। आरो दाबो जों आपिल खालामगोन। उदालगुरिनि एमपि माबानि बियाबनि सिङावहाय जोंहा सेटिसफाइ जायाखै। बेखौ जों आबसु नङा, साफ्रोमबो बर', साफ्रोमबो बिटिसि बासियानो बर' सानथालि बिदि डिफारेन्स गैयालासेनो साफ्रोमबो आपिल खालामगोन। बेयाव हाग्रामाया राजखान्थि गेलेनो नागिरबा जागोन नामा? मालाबा खृष्टान जाफ्लानाय, मालाबा सतजंखि जाफ्लानाय, मालाबा मुसलमान जाफ्लानाय, जों बिदि राजखान्थि खालामा। राजखान्थिया आलदा, धोरोमा आलदा। जों बेफोरबायदि धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनो नागिराखै। बे धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनायनि थाखायनोथ' बर'नि गेजेराव मोनसे समाव खृष्टान हिन्दुनि डिफारेन्स फैदोंमोन। बेखौनो आरो दा बिपिएफआ सोरनिबा फाफ्लियाव हमनानै खालामफिननो नागिरदों। थेंक इउ। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा बिएनि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय बिए थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय बिए अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर
936551 959 आव थोंजों सुला लानो हागोन।